मोनसे फोरमायहरनायदि रङिया नोगोरनि बिखायाव थानाय थामहिनबा पाब्लिक बास स्टेन्डआव थानाय मनज बुक स्टलावबो सानसेयारि खौरांलाइ बड'साखौ मोननो थाङो। फिन बुंफिननायदि बर' रावनि सानसेयारि खौरांलाइ बड'साखौ रङिया नोगोरनि थामहिनबा पाब्लिक बास स्टेन्डआव थानाय मनज बुक स्टलावबो मोननो थाङो। थोंजोङै बुंनो थाङोब्ला भुटान र'डआव थानाय मनज बुक स्टलावबो मोननो थाङो। मिजिंथिदोंदि बयबो सानसेयारि खौरांलाइ बड'साखौ अनसायगोन आरो बर'नि गेजेराव खौरांलाइ फरायनायनि मोनसे जावरायखांनाय लाबोगोन। सासे गागि सुबुं आरो समाज सिबियारि मानगोनां हरिचन्द्र बर'खौ सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ फरायनाय नुनो मोनदों। बिथाङा कामरुप जिल्लानि रङिया महकुमानि बेन्दोङाव थानाय फातकुसि गामिनि। बिथाङा सानसेयारि खौरांलाइ बड'साखौ बयखौबो अनसायनो थाखाय खावलायहरदों। जा असमाव दा बर' रावा एसे दावखोबोदों। बर' रावा दावखोबोदों। बर' राव दावखोनाय सत्तेव बर' रादाबखौ नायफिननो माया जोंनि बर'फ्रा। बर' रादाबखौ नायफिननो मोना। बहुद रादाब ओंखारबाय। जेरै उदालगुरियाव बानापुर प्रेसआव बनजार रादाब ओंखारबाय, थुलुंगा रादाब ओंखारबाय। बेबायदिनो बहुद ओंखारै थादों। ओंखारै फैयै फैयै नै दा बड'सायाव नांथाना थादों। बे सोलिबाय थादों। खिन्थु बर' रादाबखौ जों बर'फोरा आदर खालामनो हाया, नायनो हाया। आदर खालामा माने नाया आरो बेबायदि अबस्था सोलिदों। मानो जे मुगैयो गावनि रादाबफोरखौ रावनि रादाबखौ, बेखौ हमनाया खोब टान। बहुद दुखुनि खोथा। मा जागोन बे सुबुङा? दिनै बर' रादाब जुदि ओंखारबा बर' फरायनाय गथ'साफ्रा बे रादाबखौ नायनानै किसुमान मिथिनो हायो। खिन्थु बेखौ खालामनो थाङा। बे बिदियाथ' थिग जायाना। निजे बिमानि रावा जेथिया जाफुंबाय, सोलोंनानै सोरांबोबाय, बे खेथ्रआवबो जों दाबो जुदि उन्दुना थायोब्ला माबोरै जानो? गाव बिमानि रावनि रादाबखौ माबानायानो मुगैनाय मोनसेयानो मोजां नङा। बेखायनो आं खावलायो जे गासैबो बर' सुबुङा आरो लाइमोनफोरा, फरायसाफोरा बे बर' रादाबखौ नागारनाङा, बर' रादाबखौ अनसायना लानांगौ। आरो नोंथांमोना माफोर लिरनो गोनां दङबा, बा खन्थाइ लिरनो गोनां दङबा, एबा लिरनो गोनां दङबा, बा सल'बाथा लिरनो गोनां दङबा बे रादाबावबो लिरनानै दैथायहरनो हायो। खिन्थु दा नोंथांमोना बे रादाबखौ आदर खालाम, अनसायना ला। प्रत्येकता मानसियानो जुदि लायोब्ला गाव जाथिनि बुस्थु, बिमानि राव, बे रावखौ जों फोजोंनानै सिनायथि होनायाव जा खहा जागोन। आं बेखौनो खावलायदों।